Good morning sir. Good morning. जिराय सियाराव। मानो जिरायनांगौ सार? दे जिराय। जिरायबाय सार। मा मुं नोंना? मानोबा नांगौ सार? नांगौखायनोथ' सोंदों। दे बुंदो मुङा। नोंनिखौ बुंनांगौ ना आंनिखौ बुंनांगौ सार? आंनिखौलाय मानो? नोंनिखौसो सोंदों आङो, नोंनिखौसो। अरिजिनेल नेमखौ बुंनांगौ ना निक नेमखौ बुंनांगौ सार? है इसोर, इन्टारभिउसो होनो फैदों ना मानोसो फैदों बेलाय बेयावलाय? मानो खावलाय हमथाखो सार? जायाखै, जेबो जायाखै। गामिनि मुङालाय माथो? गामिनि मुङालाय बहुद दङ। नोंनिखौ बुंनांगौ ना आंनिखौ बुंनांगौ ना गासिखौबो बुंनांगौ? नोंनिखौ रा, नोंनिखौ। गुबुनखौलाय मानो? गुबुननिखौलाय मानो नाङा सार? नोंसो इन्टारभिउ होनो फैदों दा, नोंनिखौसो डिटेल्स नांजोबगोन। आंल' इन्टारभिउ होनो फैयाखै सार, बाहेरावबो गोबां दङ मानसिफोर। नों सिगां हाबफैग्रोनायखायनोथ' नोंखौ दायो इन्टारभिउ लाग्रोदों आङो। आंनि सिगाङाव साथाम साब्रै हाबफैदोंमोन माथो सार, बिसोरो सिगां हाबफैग्रोआखैमोन नामा? हाबफैदों, हाबफैदों। माखौबा सोंबाय, बहाबासो बारलांबाय। आं बर'बो बारलाङाखै सार, नोंनि खाथियावनो दङ नै जिरायनानै। फादार मादारनि मुङालाय माथो? जोस्रि, लाइस्रि, मैनास्रिमोननि फादार मादारनि मुंखौ बुंनांगौ ना नोंनिखौ बुंनांगौ सार? नोंनि मादार फादारनि मुंखौसो सोंदों आङो, बै मैनास्रि लाइस्रिमोननि फादार मादारनि मुंखौ सोङाखै। बिसोरनिखौलाय मानो सोङा सार? बिसोराबोथ' बिमा बिफा दङ। नाङा, नाङा, बिसोरनिखौ नाङा, नोंनिखौसो नांगौ। साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनो फैदों ना मानो फैदों नोंलाय? मुंबो बुङा, गामिनि मुंखौबो बुङा, उल्थां फाल्थांसो सोंबाय थायो। साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनो फैयाखै सार, साख्रिखौथ' नोंसो होगोन, आं इन्टारभिउसो होनो फैदों सार। आंसो होगोन साख्रिखौलाय। नोंनिफ्राय मोनसेबो फिननाय मोनाब्ला आं बोरै होनो नोंनो साख्रिखौ? साराथ' आंनो कुइसन पेपारबो कपिबो होआखै फिननायखौ लिरनो थाखाय। नङालै, कुइसन पेपाराव नायनानै कपियाव फिननाय लिरनायखौ होनाखै आङो, आं सोंनायनि फिननायखौसो होनदों। ए, कुइसन पेपारा गोमाबाय नामा? सारानो सोंबाय नामा बेनिखाय? मा जाबावगोन बिदों, मा जाबावगोन? फाग्लासो नामासो नोंलाय? सार, दाखालिसो जोंनि गामियाव मानै सैमा फाग्ला फैनायमोन। है, बोरै सोंबावगोन आं बेखौ, बोरै सोंबावगोन? लाजिनाङा दे सार, सों दे। जाबावगोन नोंदों, बहानिफ्राय फैयोलै, बहानिफ्राय फैयो? आसामनियानो आं सार, गुबुननिफ्राय फैयाखै। मानो सिखारदो सारालाय, सिं साबाय नामा? सिं सादोंसो होनदों नोङो। खर' गरम जाजोब्बाय आंहा नोंजों रायलायै रायलायै। ए सारा लोमजाबाय थादोंमोनदां, मानोथ' फैनाय अफिसावलाय? है इसोर, मा जाबावगोन बिदों, मा जाबावगोन? आं जेबो जायाखै सार, आं मोजाङै जिरायनानै दं। नोंबो जिरायदो सार मोजाङै। माबायदि मानसि नोंलाय, मा मानसि आयौ? आं मोजां मानसियानो सार, आं फाग्ला नङा सार, आङो बर' मानसि। जालालै नोंजों जाला, माबायदि इन्टारभिउ होनो फैयो? मा खालामनांगौ सार? सारा लोमजानाय बारा जाबाय नामा? सिकिउरिटि, लांफैदो बेखौ, लांफैदो। हाला, आं जेबो कुइसन हाला। सोरखौ लांफैनो होदों सारालाय? सारासो लोमजादों, नोंसो थांनांगोन। हाला, आं नोंखौ जेबो बुंनो हाला। आं दानो सिखारनानै अंखारला आंनि बे रुमनिफ्राय। जेबो बुंनांला आं दा नोङो। थांखागोन सार नोंनि बे रुमनिफ्राय, सारनि सोंनाया जोबब्ला। हे इसोर, बेजों रायलायबाय थाब्ला आङो फाग्ला जासिगोन, फाग्ला जासिगोन। सारा लोमजाब्ला फाग्ला जायो नामा? रायलायनांला नोङो आंजों रायलायनांला। सिकिउरिटि बहा गोमाखो? गोमायाखै सार, सिकिउरिटिया आं फैब्लासो दरजा मोखाङाव गसंनानै दंबाय थायोमोन। हे, मादि मादि मानसि फैयो? मोजां मोजां मानसिफोर फैदों बायदियानो मोनदां सार इन्टारभिउ होनो। हाला, आं नोंखौ जेबो सोंनो हाला, आं नोंखौ जेबो सोंनो। दानो ओंखारलांदो, दानो ओंखारलांदो। नों दसे थाबावब्ला फाग्ला जासिगोन आं, फाग्ला जासिगोन। आइया, मानो गाबदों सारालाय? आंथ' गाबनायनि खोथा बुङाखै, मोजां मोजां खोथासो बुंदों। जालांदों, जालांदों, जाला। आइया, माया जाला सार, माया? आइया, मा जाखोलै सारालाय? हे लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो लोगोसे अपुर्ब दैमारि कालेक्सन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन आव थुनानै होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नोंथाङाबो गिबिसिन नुयो। बेबायदिनो गोदान गोदान सम सम सर्ट फानि कार्टुन भिडिअखौ नुबाय थानो मोनगोन। दिनैनि बे भिडिअखौ सोरनिबा जिउ जारिमिन लानानै बानायनाय जायाखै, जास्ट एन्टारटेनमेन्ट आरो मिनि होनो थाखायल' बे भिडिअखौ बानायनाय जादों। लोगोफोर, बेबायदिनो भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामगोन होननानै आं आसा थाबावबाय। दिनैनि भिडिअ बिसेनोसै लोगोफोर।